लोगोफोर जोङो सफैबाय मालि बिथा दा बला गेलेजेनबाय दां सा लोंग्रोदोंमोन जों सफैग्रोमोना ओमफ्राय दा हाबनानै नायहैनोसै दा आङो जेबो भिडिअ खेबनाय जानाय नङा ओमफ्राय आङो डाइरेक्ट लाइभ होगोन लाइभआव नायलादो जाय जाय फैयाखै बिथांमोना लाइभआव नायदो खेलाखौ एसे देखायगोन नोंथांमोना बेगजों देखायनि केमेराफ्रा एसे मावनो हागौ बे मालि बिथा बाजार फैद'लै हिनजाव सुरिलै मानसिया जेराव थाग्रोबाथाय थाग्रोयो ओरै हायलाहरदो रानानिमोना नै लाजिबायसो हनै होद फैद'लै दा थालांगोन नोङो आं हयले हाबलाङासै सिङाव केमेराफ्रा एसे मावनो हागौ आं सिङाव हाबलाङासै एबार माजों माजोंथाय दिनैनि खेलाया मिथिथ'आ र' सिङाव हाबग्रोनि कमेन्टफोरखौ फरायनो मोननाय नङा लोगोफोर गाज्रि मोननो नाङा नोंथांमोना एसे पिकचारफोरखौ बोरै नुदों खोन्थाहरदो टिकेट काउन्टारफ्रा नै माबासो जालादों आइसक्रिमसो जालागासिनो बायदि जानायाव खेबजागोन खेबजायो डाइरेक्ट लाइभसो गानदो नै भिडिअ बानायाखै एक्सट्रा डाइरेक्ट लाइभ जादों जों खेलाया थामाम जागोन माजों माजों खेलाया ग्लबेल एफसिजों आर'नाइ सिङाव हाबनानै नायहैनोसैलै खेलाखौबो देखायगोन दिनैहाय आर'नाइ नङा ग्लबेलजों डिमाकुसिजोंसो उदालगुरि डिमाकुसि ओमफ्राय गसाइगावनि ने गसाइगाव ग्लबेल नायहैनोसै लोगोफोर आंनि हरैसो हाबनांगौलै नोंनिफ्राय ओरै फांथेबायसो बेबायदि लोगोफोर नायदो गसाइगावजों ओमफ्राय उदालगुरि डिमाकुसिनो दिनैहाय खेलाया आङो बैजों जिरायनायसै केमेराया एसे मावनो हागौ बैजों थांनोसै मबेया उदालगुरि मबेया गसाइगाव गफना डिमाकुसि उदालगुरि बे गफना आरो नैबे गोमोआ गसाइगाव ग्लबेल बे गफना उदालगुरि डिमाकुसिनो ओमफ्राय बैयो गोमोआ गसाइगाव ग्लबेल ना औ ग्लबेल आं बैजों थांनोसै स्टेन्डआ गुसुं आं बोरै दैबाय थानांगौलै दा रायजोफोर गोबां नायलादों नै आखाइया मावनायदोंलै लोगोफोर नेपालि डेन्स नुनो मोनगोन नोंथांमोना दा नै दा बिथांमोना मोसागोन दे मोजां औ आं सिदा लाइटसो होखाबायलै औ बोरै दं जाजेनाखै दा रावबो दाबो दाबो डिस्टार्ब जागोनलै दा हरै थानोसै रायज्लायदोलै बहा दहाय रायज्लायहरलाबो बहाय बेयाव आं गावखौनो नायथिंबाय बोदों आंलाय नोंखौ बोरामानो थांबाय बे सोंदों
बोराबनो रोङि मानसियानो खेलाखौलाय बिदि दैबाय थानोसै आं सिथिंबो लाबो बिसोरा रावबो जाजेनाखै दाबो जाबायरा उदालगुरिया गरसे जाबाय उदालगुरिया जाबाय गरसे फैसा बेरा सिथिंना फोलावदो नोङो आं होनायसै हरदो फोजोबसाय बे सिथिंना आइयै जाबावनायसिम होनो एसे गोलाव फोलावजोबसाय एसे फिदिंबाय थानायसै आं फिदिंजायो दा थारले गलायोबो बैखौ नोंनिखौ सिथिंखौ खेवसा नोंनिखौ Ora खेला दिन्थिगोनलै दिना मोजाङालाय दिनैहाय समायना नुनोमोन बैखौ खेंग्रा खर'खौ बैयो बैयो नङा आंनि बे माइक दंदेरोना ओमफ्राय जागोनसै इयो नोंनावथ' माइक फिथिक जाया बै गोजौनिखौल' खेंजाया अरे खाली दूंगा सुजुलाले सिथिङाव लागायनि आं खायलें खायथें माथो हाबजाया नामा हाबजाया हाबगोनदां बलाखौनो होआ गरसे मारिग्रोदों दे लोगोफोर माथो खायलेंसो जायो एसे लर'खर' जायोलै हानो गाहायजों सोरलिंदिंया आं मोनसे फिटिं जायाबो फिदिंजायो दाबा र' दासो एसे दन नुनायसै सिथिं नोंनिसो गोरासिनब्रा बैयो बबे आंनिया गोरामोनरा दैनो बायोदां दिन्दाबनो हरग्राबो गैया बिदि हरग्रालानो हा सुजुलाले माबादि गेलेबाय थाखो मा जादों मा प्रब्लेम सोनानै सिफायग्रोना टिमखौ मोनसे सोग्रो जाबायना जा सिद्दा जहग्रा दंला डाइरेक्ट हाबहैबायो बौफैनांला नंला गरसेल' मोनबोङा बिदि टाइमा दासो गेलेजेनदों दा बारा गोबाव जायाखै बे उदालगुरि दा जाखाले उदालगुरिया उदालगुरियानो बिदि लाबाय
उदालगुरिनि थांनाय बोसोराव बैयाव खासिबारियाव हिनजावफोरनि खेला होनायाबो गर जालांखादों हिनजावफ्राबो उदालगुरिना कर्नाल बोलनाया Korea ilai. Aiyai hapusumle. Bro. Habai Ayo. Laki boleh. Bahai kau dong le. Diनै देरहालाथ' फाइनाल गेलेनो मोनबाय Yes. Mana bila yar maa bolna mogo. Fast down. Sudah ayo. Mari जाखो उदालगुरिनि बलजोंनो हामजासिन दिनै उलान दाउखा माथो Asyik thokainya seidulah. जाबाय दा हनै जाबाय इलाय आयो Laki boleh laki dah macam. Laki. Kalau kursi hak mah hunu. Dia nak gaji. खिन्थु गरनै जाबावबाय नै मिस्टेकनानो गो बे खनाजोंनो मोननै फैखाबाय दा ओमफ्राय नै दबायहाय खनाजोंनो खेबसे खिन्थु गरसे सोनो हाथारबावनांगौ बिसोरो ने गलाखौ होआ गरसेखौहाय बारा माबा खालामनाङा माथो बिलाय फिक्सारखौ माबायदि नुदोंलाय हाबदो स्पिडआव साला लाइ होदोंमोन लाइटसो होखादों होनो हाबावला बियो बेखौ मालाबा उन्दैया नुयोथ' नोंनिखौ लाइमाखौ मालाबा उन्दैया नुयो नाङाद्रा औ दाखालिनिखौबो नायदोंना आङो माबोरैबा नुदों चेंज करो सुजुला बोल चलो रे दे थांदोना सुजुला मानो थाङा नोंलाय ओमफ्राय आबैयानो नायलाय मोनैया बिबिखौ बिसखिया नायगासिनो आयो हबे मा जाखो नायाबो हनै मारै जाखो माबो सिपारजों गोजाबो सिटि गेलेयो नामा खेलाखौ कयथा सोनासिम 20था सोनासिम फाइनालाव थांगोन जुदास फैदो देवबारावनो फाइनाला देवबाराव सोखाना लानानै गेलेबाय थादों गरनैसो सोना लाबाव ओइ सम गैथ'वा सिख्लाफोर देखायनो एसे दा खेला जागासिनो गेमा उदालगुरिनि दं उदालगुरि डिमाकुसि ओमफ्राय गसाइगाव ग्लबेल माहाय जादों अमा राजा नार्जारि माने मालिबिथा फिल्डआव बिदिनो हाथाइ गुदियाव हाथाइनि खोलाजों आयै गोलैबायलै र' खालायदो बेखौ नाजायो खामानि जादोंना जायाखै
उदालगुरिया गरसे जाबाय होनदों ना माने गरसे जाबाय औ उदालगुरि डिमाकुसिया गरसे जाबायनो नेटआ बारा क्लियार नङालै बारा थिग जायालै नेटआ हाफ टिफिनसिम देखायनोसै गावसोराव गेलेलागासिनो दा बख'जोबगोन आरो सिख्लाफोर दंना गैया ओइ खना खनि दंलाबायो आं नुथ'वाखै नेग्र' ना माइलाय थांनोनो हायालै बारा अबाया बिलाइनो बेखार बिलाइ आवत जाबाय माबादि गेलेबाय थायो निखौदिन दावखोनो हाया नामा गेलेबाय थायो रावबो थांनाय जानाय नंगौने हरै थांबाथाय लामाय लांखायो बल ओमफ्राय सोरनो होखो दे खेलाया ट्रफि दङ ओमफ्राय देरहानाया 60,000 फैसा दंफायो ओमफ्राय जेननाय देरहानाय गेम मानि दं 10,000 जेननाया फाइनालावहाय ट्रफि मोनगोन ओमफ्राय 40,000 थाखा मोनगोन औ नेग्र' सासे दङ गसाइ गावनाया ओइलाय हनै ओइयो ओइ आसि दिन्थिबाय थानाया फावल नामा गेलेबाय थादोंलै बिसोरो डिफेन्सआ गेलेबाय थाहैदे बारा खारनो हायालै इयो मानसिया जायालै बे 16 नाम्बारा गुमुआ बिनि बला गदों कर्नार जाबाय नामा आवट इमान इजि खेलने की गेम दो नायलाय मा जाखो बियो मा दिहुनबाय थाखो सिरियास बल Number 6, 9, Visram. माब्रै आसो जाखो नैबेसो जायगायाव गेलेदोब्रा जायगायाव गेलेथ'
Quay lúc em đây, ổn à? खेला होमबाथाय गरम गरमलै नायनाया बल खेला बायदि इन्टारेस्टआनो गैया संसाराव गेमनि मादायाव आइयै है हाबबाय बे आइयै हाबबावासै सिरियास हाबबाय बे उननि खुन्थियाव नाङा फैदों ए आंलाय हाबनायखौसो नुदों हाबबायरा उननि खुन्थियाव आंलाय हाबाखैसो नुदों हाबाखैसो नुदों हाबाखै गरनै जाबाय मा सुखायबावनांगौ जाखो थांदो रस्तम रस्तम फुल बास होना गथ' बिनिफ्राय क्रसआव ओरै फै लाइनाव गेले लां आराम गेले बिला गामिया आरसेगो बानायदो जा हेल्पर जा अर्जुन चलो सुजुलाल cuma banai Chen oh चलो burai खालामबायसो ulah oke Uji दहायनो बोनानै लानांगौ नोङो बे गथ'खौ दासो होनबाय एसे नामायलांदोब्रा बला अफाय दं अबाव गैया बला गोरलै जाथिफोर बायदि फोरोंजोबनांगौ नामा जा नेपालसो ना माइलाय मोनसेलाय बे जाथिया बे खानाया बारा हायालै इयो स्पिन जाबायलै लोगोफोर हेलो हाफ स्पिन जाबाय दिनैनि खेलाया गिबिथि सेमि फाइनाल खेलाया जोबोद मोजां जादों बेनिखायनो खावलायदों दासिमबो सोरबाबा हाफ टाइमनि उनाव नायनो गोसो जानायफोर दङब्ला अन्नानै टिकेट दाननानै नायदो दिनैनि खेलाया जोबोद मोजां सोलिबाय थानाय खेलाया ओमफ्राय बिसोर जाबाय गसाइगाव ग्लबेल एफसि जाहैबाय गफ'ना उदालगुरि डिमाकुसि जाहैदों मोनसे बयनिसिमबो मिथिनाय दिनैनि खेलाया गिबिथि सेमि फाइनाल 29 तारिख शुक्रबार आरोबाव सेमि फाइनाल मोनसे खेला दंबावो 29 तारिख शुक्रबार दिन
सेमिफाइनाल गेम दङ बेयो गेलेगिरि महरै नुजाफैगोन आर'नाइ दावहारु एफसि चिरां भार्सेस गरखा ब्रादार्स ग्रीन एफसि आर'नाइ दावहारु एफसि चिरां भार्सेस गरखा ब्रादार्स ग्रीन एफसि बिथांमोननि गेजेराव फैबाय थानाय 29 तारिख शुक्रबार दिनाव बे खेलाया जागोन मिथिखागौ जों बयबो गरखा ब्रादार्सनि प्लेयार एबा टीम बिथांमोना माबायदि खेला गेलेगासिनो दङ बेनिखायनो खावलायबाय नोंथाङा शुक्रबार दिन 29 तारिख जानो गोनां खेलाखौ मिस दाखालाम मानोना जोबोद मोजां खेला जानो थांगासिनो दङ नेपालि सिख्लाफोर मोसानोसै नै सिख्लाफोर नायग्राफ्रा नायदो सिख्लाफोर नायनो बिबाय थानाया कपिराइटसो जागोनदां बिसिनि गानना दाहाय अबजाला दानस'ना होनोसै मोसानायखौ नायस्राथोंसै बैयो जौसिनबो दिसिनबो जोबाखैनो दाबो नेपालि सिख्लाफोर मोसागोन माथो ब्लार जाबाय थाथारा केमेरायालाय हामलायनाय थाबाय बिनानावमोननिसिम बिथांमोना बर' सिंग्रिसाफोर नेपालि डान्स मोसानानै थांबाय बिथांमोना जोबोद मोजां मोसाबाय बिथांमोननिसिम कमिटिनि जानानै रोजा रोजा हामबायनाय थाबाय बर' गोजा जोंना आंलाय नेपालिखौसो होनदों खेलाया जाफिनसिगोन एबार नुफिनसिगोन हाबसिफिननि उनाव स्टेन्ड बायफोर जिरायना दं नै ओरैहाय
बहा जादों मालि बिथा हाथायाव प्लेयारफ्रा ओंखारफिनबाय फिल्डआव प्लेयारफ्रा दा फिल्ड सोलायबाय मोनजालु नार्जारि लागाव अमा राजा नार्जारि मोनजालु नार्जारि बहा जादों आदा बियो चिरां जिल्लानि सिङाव थानाय एकदमबारे भुटान खाथियाव होनजायो बर्डारावहाय मालि बिथा होननाय हाथाय सेरनि फिल्डआव सेमि फाइनाल सेमि फाइनालाव बिथांमोना गेलेगासिनो दङ हाफ टिमनि सिगां गसाइगाव राजा नार्जारि दागगारिनि बोरै आयौ दागगारिनि एकदमबारे सानजाहा बिमादै बारनांगौ बे मोनाबिलिखौ मिथिगौ मोनाबिलिनि एकदम सानजाबाव गेजेराव दै थायो बे मोनाबिलि दै थायो मेला भुटानसो गोलैफैयोदां ओरैहायनो भुटानाव थांला सानजाहा ए अमलिं औ अमलिंआ सिदा जायो नै बेजोंहा भुटाना अमलिं जागायफिनबाय खेलाया टिमखौथ' मिथिखाबाय दा नोंथांमोना बे गफना उदालगुरि डिमाकुसि ओमफ्राय बे गोमोआ गसाइगाव ग्लबेल राउन्डआवनो हाबलांनो हाबायना नोङो रानिंआवनो थांदो दा जाना वान मेन जा मानो रानिंआव बिट खालामबानो जाबाय आरे पांच बलाव होनो हालाय गथ' ड्राइभ होनो आराम जायो ग्राउन्डआव होना पांच बल बलाय इजि जाखागोन मानसिफोरा ग्राउन्ड होबानो जाबाय ना डाइरेक्ट Bitkala. Okay, one try. Ikuri jana, kiu yase.
Đây này, vịt cùi già, anh đi lên già. Bây giờ chả, nó mày. Ini dan nanti, ini nanti. Ja, ini. Langdu bini mau langdu. Bini mau langdu. Mari. Ja. Urjun, oi. Susulan sama susulan. One man head, one man. Kara kelam. Takal hai. Apa? Ja. Urut. Nikoden. Jana. Hari salam. Jana, Urjun. Good. Arah tipo. Lagi delay. Sudah. Go. Hàng đâu Urjun ja. Are. Urjun. Jana. Running out. Good. Okay. 50 ball dia. Nikoden माझा खेळय. Cross. जा.也怕水坑存的好下也。
Bengjlai kan guru itu masih di project captain apa? Udah bro. Jangan udah jauh, walau jauh, walau. Jumlah para bola balik. Ujung, walau kita walau lagi jauh kan? Mulai, tiga big. Bulan đầu cũng là ha. Hop, mulko. Đúng thì không rồi. Break kali. Sebelum dandanin di sana dandanin. Mulia ball. Yes. Number 1 ball. Chalo. Di sana. Order lại. Đừng là biên của order. Hai, cut. Dah siap ni cut. Cut. Mana bilai? Dalam mana bunga? Kau. Jalan. Dah, muzak maaf kemana? Ya, pura lah. Porta. Ball mai dah. Okey, terus. Play. 야, 한국이 가면 진짜 장kuma dài 나네 해. Pegang, gat. Position lona, stop. Chin. Are nutun bola
गेलेदो उनाव गेलेदो होमबा नारन थिबानो नै नारन Nikodin ladena bola, Nikodin ladena nanti bola. Buka kelama itu zada. Dah kan barang dah. Bidun mana itu? Kriminal jangan semua dah boy. Lah. Sudah betul. Cepat soalnya ha. Porsinya tu sunnah belas ni. Kau suruh aku ni kamu tu bukan program. Kau ini rasa sarana. Udah selama sejalan. Ana kelamulil. Ana siapa kelamulil mesti Pagi kilang biar mujang ni lah. Murah. Ada jenis ni. Tak ada baik ni. Macam apa sih kalian ya? Kalau begini aja. Ni kali berasa danger kah? Kaya. Aruna ni lewat di sini. Langdena, oi! Masih ada dekat buku. Langdena, langdena hasil. Alah. Masih lupa berana ni. Jangan. Ikutin dari habis. Ikutin deh. Kena ini. Ikutin, bang Ray deh. Mat confidence zona, come on. Mana masa? Ball balik tu Roza, come on. Confidence. Hey. Go. Harga lainnya, namanya masih tikir lah. Ini bola pun super bola. Malu saya kamu berangkat ya? Persiapan kita kan, semua ekspor kita kan. Dia banyak lagi kan? Kalau ekspor kita kan, Dia dah ya. Kamu dah itu punya dah.
जिउखौ बायनाय गैयालाय सिपारा बेसे गोजान खाबोना दंनो सिपारा नायरा लंजिखौला हास्ला माने बे सिपारा फैना थाफैदो गेलेनो ना बिदिबालाय आरामसो लकेल गेलेग्रा बे फल जाबाय जा होमबा बे फल Man. Tabu vào quân lệ bồn cầu. Ra đi con đây. Út đi nào. Đây này. Ô vậy sao? Lăng lại, lăng lại. VIP football na. Hijau biru, hijau musim ni. Salah. Mau beli kecil mereka. Joseph Boro lau kan ini nama tu. Oh. Tadi ini tu Joseph main. Kursi sudah mana ni? Sudah jawab kunci. Kurang jawapan nama. Kurang jawab. Al jual mana ni? Hak tu kursi jasi ko. Udalguri kari baharannya jangan yang lebih sakar. Gazan ni siapa? Ikutin naidw. Itu aja digili. Good, awas. Hal ini sudah suka ini. Coba lah sampai ni. Semi-final dong. Semi-final ko गेलेगोन Gorkha Brothers Green FC versus Aronai Dawharu FC Sirang. बिथांमोननि गेजेराव बे खेलाया जागोन बेनिखायनो खावलायदों नोंथांमोना बावालासे
शुक्रबार 29 तारिखनि जानो गोनां खेलाखौ आरोबाव फिन नायफैबावनो थाखाय खावलायहरनाय थाबाय मानोना 29 तारिख शुक्रबारनि सेमिफाइनाल जानो गोनाङा जोबोद मोजां गरखा ब्रादार्स ग्रीन एफसी बिथांमोना मोनसे नेपाली टीम स्किम दार्जिलिं कालिम्पोंनि दङ स्किम दार्जिलिं कालिम्पोंनि दङ आरो आर'नाइ दावहारु एफसी बिथांमोनाबो मेघालय शिलं बेबादि स्टेटनिफ्राय स्टेट प्लेयार ICL सुपार लीग ओमफ्राय आई लीग प्लेयार जोंनियाव नुजाफैगोन बेनिखायनो खावलायबाय बे दिनखौ गोसोखांनानै खेलाखौ नायफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय थालेट सिपारासो लाबोदों मा सेकेन्डआव लाबोखो जाबाय ना Busca. Bawa sitang. Bolan जाबाय फैसिनो दा सानैसो गोदान फैफिननो हागौ लांखा थाङो गोजाननिफ्राय फिसा नेगौखौ हा गोजाननिफ्राय फिसा नेयो खोथिया नायलाय गोजानाव फिसा नुयो दाखालि मोनदायसिनथारामोन गैया गाम्बुबुआ केपारजों सेलायलायबाय होनब्लाबो हाबबावखासै गथा जाखो नामालाय Ini dong mutai. 30 मिनिट होदों दाबायदिनि सान खोमसि जाबाय फाइनालावलाय एकथावजो होनांनायना फाइनालाव खोमसिनानै फुल टाइम होनांगौना फाइनालाव एकथाव होनांगौ बिसोरो दुइथायाव होलाबो जायो
doi pak kacau sebenarnya ada lain. Sekarang saya boybw labwgwn. Alhamdulillah, sungguh. Boycino salai. Yang boycino salai mana mana? Mana pilih? Abdul. Mana habang lagi? Mana pilih? Ye le berani kudin, hei. Mana gila? Jam apa pilih? Apa yang ini? Sabcingan selalu. Hasil itu paling ini. Rilusi mati sudah. Ini lusai. Rilusi sedang naik ada siapa ini? Ek minit lusai tema gila.
फानोलै सुक्रुबाराव खोनाबाय सोर आं लेट जाबाय जोब्बाय लोगोफोर जोब्बाय बारा गोबाव गैला गरब्रै जाबायलै ने उदालगुरि डिमाकुसिया गसाइगाव ग्लबेलजोंहाय गरब्रै जानानै दङ गरसेबो सुख'नो हायाखिसै दाबो टाइमानो जोबनायसै 1 मिनिटल'सै जोब्बाय हेल' दिनैनि गिबिथि सेमिफाइनाल खेलाया जोबनानै थांबाय दिनैनि खेलाखौ बयलार जोग्रा बायदिसो ग्लबेल एफसि मोजां बिथांमोना मोजां देरहाबाय लाबोनांगौ प्लेयारफोरखौहाय दिनैनि खेलाया जोबोद मोजां जादोंमोन नेक्स्ट सेमिफाइनाला उदालगुरि सुक्रुबाराव लोगोफोर रयेल ब्रादार्स बेखिनियाव बुंनानै